बाथि माइनकुमार बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय। चिरांनि खुंग्रिं गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 2021 मायथाइनि 30 अक्ट'बरनिफ्राय खुंग्रिं दालाइसा एबसु खुंग्रिं सिखोना स्पर्टिं क्लाब माइनकुमार बसुमतारी ट्रास्ट जथायै बानजायजानाय बाथि माइनकुमार बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय। जोबथा बादायलायनायाव इउनाइटेड चिरांदुवार एफसि आरो खुंग्रिं सिखोना स्पर्टिं क्लाबनि गेजेराव बादायलायनानै इउनाइटेड चिरांदुवार एफसिआ ट्राइब्रेकाराव देरहासार जानानै गंसे ट्रफिजों लोगोसे 15,000 रांनि बान्थाखौ मोननो हायो। बेराफारसेथिं रानार्स अफ हान्जानोबो गंसे ट्रफिजों लोगोसे 10,000 रांनि बान्था होयो। साबसिन गेलेगिरि हिसाबै कनक खाख्लारि मुंनि सासे गेलेगिरिनोबो गंसे ट्रफिजों लोगोसे 1,000 रांनि बान्था होयो। जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि खुंगा बाथि माइनकुमार बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनाय बियो थांनाय अक्ट'बर दाननि 30 अक्ट'निफ्राय जागायदोंमोन। बियो जाय जानानै दिनै नभेम्बर दाननि 4 अक्ट'आव थुंगेफैबाय। दा बेवहाय जोंखौ गोबां रायजो राजा आरो लकेलनि जोंनि गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफोरा जोंखौ हानायखिनि सहाय आरो मददखौ होदों। दा बिनि थाखाय आङो साबायखर जासिनो सानदों जा बिथांमोनहा जे बे खेलायाव जोंखौ थुलुंगा आरो मदद होदों। बिनि थाखाय आङो कमिटिनि जानानै मदद होगिरि बिथांमोननिसिम आं साबायखर जासिदों। दिनै सोर देरहाखो आरो सोर मा बान्था होनाय जाखो? दिनैनि बे फाइनाल खेलायाव इउनाइटेड चिरांदुवार एफसि आरो बिनि हेंथायै गेलेदोंमोन खुंग्रिं सिखोना स्पर्टिं क्लाब। दा बेवहाय गिबि खेलायाव गेलेनानै बिसोरो 1-1 गेलेनानै द्र' जादों। दा बिनि उनाव डाइरेक्ट ट्राइब्रेकार खेला जादों। बे ट्राइब्रेकार खेलायाव इउनाइटेड चिरांदुवार एफसिआ सिखोना स्पर्टिं क्लाबखौ फेजेननानै देरहानायनि बान्थाखौ मोननो हादों। जोङो खुंग्रिं सिखोना स्पर्टिं क्लाब, खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माइनकुमार ट्रास्ट बे मोनथाम आफादनि गेजेरजों बे माइनकुमार बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनाय हाबाफारि जों बेखौ 2 बोसोरनि उन लांबाय थायो आरो इयुनावबो जोङो बेखौ लांगोन, कन्टिनिउ जों लांबाय थागोन। बियो जोंनि जायगायाव ओरैनोबा मोनसे सिस्टेमेटिक जोङो थांनांगौबा डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय स्टेट लेभेलाव थांनांगौ आरो बेनिफ्रायसो नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलाव थांगोन। दा जोंनि ओनसोलाव मोनसे बेफोरबायदि मोनसे अनुस्थान खेलानि मोनसे स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया बेफोरबायदि थायोबा खोब मोनसे जोंनि लाइमोनफ्रा गासैबो बिथिंनि खेला गेलेनायाव बे हान्जानि गेलेनायल' नङा, इन्डिभिजुवेल मोनसे गेमफोर दङ। बै गेमफ्रावबो जोंनि लाइमोनफ्रा स्कप मोनगोन। जोंनि लाइमोनफ्रा देहायारि ओरैनो फिटनेसखा, देहाया जोंनिया स्ट्रं। दा बेवहाय जोंनि लाइमोनफ्रा गेलेनायाव खाबुल' मोनाखै, खाबुल' मोननांगौ। अब्लानो जोंनि लाइमोनफ्रा अब्लाबो खाबु मोनैनि गेजेरावबो जोंनि बर' हारिनिफ्राय साफा सानै बेबादि हाथरखि बादि जोंनिफ्राय ओंखारलांबाय थादों। दा बेखायनो जोङो खावलायगोन दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों मोनफ्रोमबो जिल्लायाव स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया गायसननाय जासिगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों आरो बे ओनसोलावनो स्पर्ट्स इउनिभारसिटिबो गायसननाय जासिगोन होननानै जों मिथिनो मोनदों। बै अनुस्थानफ्रा फैयोब्ला खोब जोंनि लाइमोनफ्रा स्कप मोनगोन आरो गोजौ फारसे दावगालांनो हागोन होननानै जों मिथिनो हायो।